खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 नभेम्बर 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ, गोबां खस्थ' मोननांगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गुबुनजों थगायजानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, गोसोआव जिंगाया बांगोन, गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो, समाजाव मान मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, फिसाज्ला एबा फिसाजोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। बहाबा बेरायहैनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो दावबायनोबो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। बयजोंबो गोरोबनो आरो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंनाय नङा, गुबुननि हेफाजाब मोनगोन, गोसोआव बोलो बांगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव मोजां, आयआ बांगोन, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ, देहाखौ लोरबां मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनोबो हागौ, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआ दिनै जोबोर गिलुं गिलुं जागोन, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन, गोसोआव जिंगाया बांगोन, गोजोननि आंखाल जानो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन आरो बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, सोरजोंबा सोंखारजानोबो हागौ, गुबुननि हेफाजाब मोनगोन, बहाबा थांनो खाबु मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा जाफुंगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां, बहाबा दावबायहैनो खाबु मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, आयआ बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन, देहाया मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, मानिबा जाहोनाव गोबां खुसि जागोन, समाजाव बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना बारा मोजां नङा, जेरावबो जाफुंसार जानो हानाय नङा, माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ, गुबुननि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, गोसोआव दिनै बोलो बांगोन, सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन, गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव दिनै गोजोनै थानो हागोन, देहाया मोजाङै थागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, समाजाव मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो गावबो गुबुनखौ अननो रोंगोन गावनि रोंगौथिखौ गुबुननि सिगाङाव दिन्थिनो हागोन आरो बयजोंबो बाख्नायजागोन गोसोआव गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव जोबोर मोजां गोबां मुलाम्फा मोनगोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां आरो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन सोरबा गोदान सुबुंजों बहाबा लोगो मोनलायगोन नखराव अनलायनाय फैगोन बयजोंबो अनसायजागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोननो हागौ गोबां मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोसोनि बोलोआ बांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोखौ बुरखायनो एबा हमथानो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन गोसोनि बोलोआबो बांगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहायाबो मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन लिरनाय फरायनायाव जेरावबो आखा फाखा जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां सिगांनि माखासे जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सोरबा लोगोआ मोजां खौरां होफैगोन गोसोआव दिनै गेबें साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन गुबुननि जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाय आरो लुबैनायखौ मोननो हागोन समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन गोसोआव गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैनो हागौ सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन नाथाय अब्लाबो जेबो जिंगा खालामनांगौ गैया बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहायाबो मोजाङै थागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनि जानोबो हागौ गोसोखौ हमथानाया गाहाम गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जागोन
गोबां हेंथा नुजानो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ समाजाव दिनै मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जागोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना बारा मोजां नङा गोबां मोजां खाबुफोरा दिनै आखाइनिफ्राय बारग'लांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोआव जिंगा बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां आया बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।